जोबोद दुखुनांथाव बिथांहा सासे उन्दै फिसाला गथ' थालांबाय बेजों लोगोसे गावनि हिन्जाव आरो बिफा बेबायदि थालांबाय जे बाथ्राखौ नोंथांमोना मैया मिडियायावबो नुदों बिफाया जोबोद गाबै गाबै बिथाङा बुंदों जे आंनि फिसालाया बेबायदि मालाबाबो जानो हाया माने पिकनिक स्पटआव दखान होयोसोमोन आरो बांसिन दखानावनो थायो होननानै बिथाङा बुंदों आरो दिनै जोंबो बेहाय थांनानै रोखा जानो हादों जे गामिनि रायजो राजाफ्रा बुंदों बे हिसाबै बे गासै जाथायखौ तदन्त खालामनांगौ होननानै आं दाबि खालामो आरो थालांनाय न'खरनो सरकारा जाहाथे थाबैनो अनसुंथाइ होयो बेनि थाखाय आं गोख्रोङै दाबि खालामो। दिनै जोङो फुंखा बसुमतारी सरलपारानि दाख्लैनि जे जाथायाव दुखुनांथाव भाबै बिथाङा जे जिउ गोमानांबाय बे दुखुथिया न'खरखौ जोङो नायदोंमोन आरो दिनै बिथांनि गोथै देहाखौ फबदों बे फबनाय हाबाफारियावबो जों बाहागो लाहैदों आरो दुखुथिया न'खरनि मानसिफोरजों लोगोसे गामिनि रायजो राजाफोरजों जों सावरायलायबोदों आरो गामिनि रायजो राजाफ्रा बेखौनो फोरमायदों जे बिथाङा सासे सरलपारा पिकनिक स्पटआव दखान होग्रा सासे सुबुंसोमोन बेबायदिनो मालाबा हाग्रायाव मैखुन लायनाय मैगं थाइगं लायनाय बेबायदि थाङोमोन सम सम हाग्रा खाथिनि मानसिफ्रा बिदिनो थांखायोबो सरासनस्रा थिग बेबायदिनो बिथाङाबो थांदोंमोन बिथांजों लोगोसे साथाम आरो गुबुन लोगोफोरबो दंबावोमोन बिथांमोना गिनानै खारदों आरो खारग'नो हादों नाथाय बिथांखौ फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसिफ्रा माने गोरलैयैनो हमदों बिथांखौ गावा जासे बिथांखौ हमनानै एरेस्ट खालामनो हायोमोन फरेस्टनि नियम बायदि बिथांखौ जेलावबो हरनो हायोमोन बा जिहेतु खारनायनि खुनु लामायानो गैया होननानै बुंदों माने ओरैबायदि मोनसे जायगायावसो बिसोर हमखादों बेनिफ्राय खारग'लांनो हागोन बा खारनायखाय गावदों बेबायदि जेबो बेबायदि गैया बेनिखायनो जोङो बे गासै जाथायखौ नुनानै जोङो गोथौ दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे बे जाथायखौ जोङो गोख्रों रावजों जों सोंखारिदों आरो बिनि सायाव मोनसे जुडिशियेल इनभेस्टिगेसन जानांगौ होननानै जोङो बुंदों मानो होननानै बुङोबा फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय आरो फरेस्टनि EM बिथांनि स्टेटमेन्टखौबो जों नुदों माने डिपार्टमेन्टजों गावलायलायनायावसो थैदों होननानै दा बेयो नंखायथार बे बाथ्राया बेयो माब्लाबाबो बे गनायजाथाव बाथ्रा नङा बेनिखायनो बे गासैबो जाथायखौ लानानै जाहाथे मोनसे नायबिजिरनाय जायो बेखौ जोङो खावलायदों UPPL पार्टिनि जानानै आरो आङो बारग' MLA जानानै जिहेतु मानसिया आंनि समस्थिनि मानसिमोन बे जाथाया आंनि समस्थिनि सिङाव जानाय गतिके बिनि सायाव गोख्रोङै नायबिजिरनो थाखाय आं खावलायदों आरो दुखुथिया जे न'खर बे न'खरनो थाबैनो जाहाथे सरकारा बिथांमोननो अनसुंथाइ होनायनि राहा लामाखौ जेन' खालामो आरो जाय बेक्तिया बेखौ गावबाय बेखौ नायबिजिरनायनि गेजेरजों जाहाथे बेखौ साजा होनायनि बेबस्थाखौ खालामो सोरनि थिननायाव बे जाखो सोर फरेस्ट डिपार्टमेन्टनि रेन्जारा ना सोरनि दैदेननायाव बे टिमा थांदोंमोन बेखौ गासैखौबो तदन्तनि आवथायाव लाबोनांगौ आरो बे जाथायखौ थाबैनो जाहाथे नायबिजिरो बिनि थाखाय आङो सरकारखौ खावलायदों।